नोंखौ ओंखाम जानो होदोंमोन ना खुरना दोनखादोंमोन नों मानो जायाखै माथो दाउदैयानो गैया दाउदै गैयाबा जाया आङो आइ मानो बेफोरबायदि दाउदै गैया न'आव आरो गामियावबो दखानाव बायनो थांदोंमोन गैया दाउदैयानो गैयानो दाउदै गैयाबा ओंखामखौनो जाखाया होनना मिथिखागौ माथो लाबोना दोनखानांखागौमोन ना नोङो सानफ्रोमबो अबाव दाउदै मोनबाय थानो दे हा आरो फैसाबोथ' थानांबायना माखौबासो दाउदैल'खौनो बायनो हाया सासेल' फिसाजोनो बायना जाहोनो हाया बाल आमखौनो हा बेफोरबायदि भाषा बुङो हा अख्रामियानो बांद्राय जामारबाय दे नोंनिया मालाबा दामजागोनसो नोङो आंजों ओंखाम जाया दाउदै गैयाबानो माखौबा अबेनिबा महारानि महारानि दाउदै गैयाबा ओंखाम जाखायाबा आं बे गथ' सासेयादि मानो एथ' अख्रा बांसिनसो अख्रा जालांबाय माथो गथ'आनो लाइमोन दे ओंखामा खुरदो दे ओंखाम जानोसै ओंखामाथ' खुरगोन नोंनि फिसाजोआ मा एसे अख्रा जादों दाउदै गैयाबानो ओंखाम जाया हा अबेनिफ्राय दाउदै मोनबाय थानो आङो सानफ्रोमबो जि अख्राखा नोंनि फिसाजोआ एकदम दामनोसो लुबैग्रा जाबाय आं बेखौ दे गथ' मानसिना बुजिनो हानाय जाथ'वाखै नोंनोलाय बारा होबाय थायो बेखौ दाउदै गैयिनि ओंखामखौनो जायानो दायोबो जायानो लाबोना होफैयो अबेनिफ्राय लाबोना होफैयो दे आं दायो सकआव थांनानै लाबोना होफैगोन दे दाउदैखौनो प्लेटसे बायना दोननांगौ जादोंलै माखौथ' एथ' मोजां मोनो दाउदै जानो जोंनियाबो फिसाजोआ प्लेटसे मानि दाउदै बायनो फैसा दङ नोंहा फैसायानो गैथारा जादों माथो दाखालिबो हाथायाव थांनानै लासिं सिं अख्रा गस्लाखौ नांथारगौ मानसिफोरनि सिगाङावनो गाबदों उफाय गैयासो फैसायानो थांजोबदों आंहा बायना होआबाबो जाया मानसि सिगाङावनो जि गाबदोंमोन अख्रा बिराद अख्रा बांसिनसो अख्रा जालांदों गथ' मानसिना उनाव हामलांगोन दे जायबा गथ'आ उन्दै अख्राना बेफोरबायदि गथ'आना देरहैबा जि नरम मोजां गियानि जाहैयो गोबां गथ'खौनो नुबाय आङो जोंहानियाबो जागोन नों नायबाय था बेनिखायनो आङो बारा जेबो मोना बयबो बेफोरबायदि जायाना सोरबायाबा अख्रायानो थाबाय थायो जोंहानि गथ'आनो उनाव मा जागोन आं बिराद सिन्थायो मोजां जालांगोनलै बिमा नों टेनसन लानाङा दे ओंखामा खुरहैदो आंहा खामानि दंबावो दे नोंबो सेन हनो रोंगौ माथो सेनखौनो फाननो लां फैसा गैथारा जादों नुवाखै फिसाजोनो जि नांखागौ दाउदैनिफ्राय मेथाइनिफ्राय गाबोननिफ्राय सेनखौबो हनोसै र' दा बै बेरा होनाय खामानिया जोबग्रोथोंसै मा ओंख्रि जेबो गैया दिनै आङो खाला दालिसो संदों ओमफ्राय एसे आलु एवदोंमोन बे नानिनि थाखायनो आलु एवदोंमोन गैया जाया दाउदैल' नांगौ खालि दाउदै र' आं लाबोना होफैगोन र' दा होफैबानो जाबाय नङाबा ओंखामखौनो जाया नुवाखै मा जाबावनो फिसाजोजोंबो मोजां जालांगोनलै उनाव देरबाथाय दा उन्दै मानसिना जेबो बुजिनो हानाय जाथ'वाखै बेखौनो बिमाया रागा जोंसोयो हेलौ मा खालामदों दङ नोंखौनो गोसोखांबाय दङमोन बोरमा गाबसोदों माथो बोरमाया गाबगासिनो आइबो गैया अबाव थांदों आइया सकआव थांदोंलै ओमफ्राय बोरमाखौ नायग्रा मानसियानो गैया र' आंबो दोनदालहैनो बायो दुलाया ओमफ्राय नोंखौ लाबोनांसिगौमोनलै फैदोलै आंजों इसिबा इसिबां आथुर दिदोम मोनसे बाथ्रा बुंनो दे नों जुदि गाज्रि मोनाबा बुं माखौ गाज्रि मोननो नोंथ' मिथिखागौ नापेनि आंनि अनगा दा माने रावबो गैथ'आ जाना दङ बिमायाथ' जेलावसो दंहैयो दा आङो हाबा जाबाथाय नापेया सोरजों थागोन बेनिखायनो नोङो नङाबा जोंहानावनो थाफैयाखै मानो माने हाबानि उनाव नों जोंहानावनो थानो हागोन खोरजिया औ बेखौनोथ' बुंनांसिगोन आरो नों राजि दंना गैया दे जागोन दे नों जोबोद मोजां दिदोम माने दा नोंसाबो मानसि बुरजाना जों आरो नापेखौबा नोंसा आइमोना लाखिगोन ना लाखिया बेनिखायनो नोंखौनो आं जोंहानाव खोरजिया लाखिनो सानदोंमोन आरो दा नोंथ' राजि जाबाय दिनै नोंसा आफाया आंनि बायमोनाबो जेबो बुंनाय नङालै खोरजिया थाहैबाबो मानो होनबा जोंहानि बस्तिया बिगासेबो गैयाना आधा बिगानि इसेल'सो बारा ओमफ्राय जों जाबाय बिदा फंबाय 3 बेनिखायनो नोंनियाव खोरजिया थाहैबाबो जेबो बुंनाय नङालै दे जागोन दे आङो नोंजोंनो खोरजिया थाहैनोसै हाबाखौ फुजानि सिगां जानोसै नामा दे जागोन दे ओमफ्राय मोनसे बाथ्रा बावदोंसोमोन आङो माबा आब' बुंबायना बुङाखै नै बुंनो नागिरदों र' नापे खोनादोंना माबा नापेया सेलबोरायखौ फसायोनोहाय नापेनो नांगौमोननो माने खिन्थाना लानो हायाखै बियो नों खिन्थानाय सेलबोरायनो दे जागोन दे आङो दायो खिन्थागोन दा बियो खामानियावसो दं नामा इबा गुमै माने आं बुंना लानो हायाखैलै एसे लाजिनायबो मोनोना नोंनो बुंना होनाय नोङो बिगुमै नालाय नोंनो बानायना होदो आरो जोंफोरखौ दे जागोन दे बैनाय आङो दा सोंनाय नायगोन गुमै बिना रावबो गोसथोनायथ' गैया गैया बिनिया देनाय सोंहरनाय
दे होमबा आङो सोंनाय नायनि र' मानसिया माने डिउटियाव थांनोबो हानाय ना दे गुमै दानो सोंहर थाङाखैबोथ' जानो हागौ ना देलै दे सोंहर नै बिथिंजाय आथुर जागासिनो दे सोंनि र' लाजिखांनाय नायबो मोनबायहाय आङो लाबा हामगौमोनलै नङ आब' माने आंनोबो बयफ्रेन्ड नांगौ ना सासे मा मोनथिगौ दा लागोन ना लायाबा लानायबा हामगौमोनहाय दे लानोबो हानाय दे सेलब्राया खि नाफेखौ लागोन ना थेवब्लाबो सोंना नायनोसै दा लायो लाया बिनिसो खोथा आं मिथिखागौ नाफेया सेलब्रायखौ फसायो होननानै माने सेलब्रायखौ थाल होबाय थादोंमोन ना बियो गावसानाव थांनायावबो र' सोंनाय नायनि र' आङो मा बुङो हेलौ भाइ मा खालामदों दङ नोंलाय आंबो दङ र' अबाव आंबो न'आवनो दंमोन र' ओमफ्राय नोमबाजैजों रायज्लायनाय दुब्लिसिम मोनफैबाय अ मा खौरांनिफ्राय बाजैनियालाय खौराङालाय बिनियाथ' मोजां र' ओमफ्राय माबालै आसोल नोंखौ सासेया फसायोनोलै नोंखौ नांगौनो सोर फसायो बै सासेया नाफेया मा आं एसे सानखादोंमोनानो बियो आंखौ फसायो होननानै मानो होनबा बियो आंखौ फनखौनो हरबाय थायो आङो रागा जोंलाय लाङोलै दिदोम ए होनबा नोङो बेखौ फसाया आरोना फसायालै नोंखौलाय बुंखादोंमोन माथो आंलाय फार्स्टआवनो ओमफ्राय दा जेनेबा आंनो सोंनो होदों आरोना नाफे बैनाया नोंनो होनबा नाङा होमबा नाङालै दिदोम आंनो बेखौ नाङा फसाया आं आरो आंनो गार्लफ्रेन्डखौनो नांथ'आ दानो अ दे होमबा नोंखौ जोबोद फसायोनो बियो बेनिखायनो आंखौ सोंनो होदोंमोन माने गावगाया बुंना लानो हायाखै बेनिखायनो आंखौनो बुंनो होबाय नाङालै आंनो दे गाज्रि मोननाङा आरो हाजारबाबो सिख्ला मानसि ना नोंबो जाहैबाय सेंग्रा मानसि बिदिनो जाखायो फसायियालाय दे जेबो गाज्रि मोनाखै दे आङो माने फनसो हरबाय थायोना बेनिखायनो एसे डिस्टार्ब मोनो आङो अ दे जेबो नङा दे हरनाय नंला खोमा दे एबारनिफ्राय दा आङो बुंसिगोन ना नोङो फसाया होननानै दे बुंबानो जाबाय आंखौ फसाया होननानै दे आं बुंगोन दे माने बिदि फसायाखै माबायाखै होनना बुंनाङा माने बुंबानो जाबाय बिहा दानो गार्लफ्रेन्ड लानो गोसो गैथ'आनो बिदि बुंबानो जाबाय फसायाखै होनबा आरो दुखु मोननोबो हानाय ना दे जागोन दे होमबा दोनथ'नोसै ना उनाव रायज्लायगोन मा खामानियाव थाङाखै नामा दिनै दिनै एसे बोरैबा मोनदोंलै खर'खौ बेनिखायनो थाङासै आङो दे होमबालाय दे बे नाफेखौ मिन्थिखागौमोन आङो नङाबा ओरैनो बार बार फन हरबाय थागौमोन ना धै दिदोमजों आं थाङाबाबो जागौमोनलै बिसोरनि न'आव माथो मा फसायलाबायखो आंखौथ' एथ' हेन्डसाम नुदोंना बियो दा आंदि गोसोथोनोनो गोसो गैया बिथिंजाय मानसिखौबो फसायाखै आङो फसायनाय बाला एसे माने रायज्लाय जागौमोन आरोना उनाव माबा मोनसे साननो हागौमोन दादि आं मानसिखौनो फसायाखै न'आवबो फन हरनाय जाथाराखै फन हरबाबो बै आइयासो रायज्लायनो नागिरोना आइनि माथो खोनाबानो आं रागा जोङो नै आफाया फन हरदोंमोन खोमा रिसिभ खालामनि र' दिनै हेलौ आफा मा खालामदों आबा दङ आफा आं ओरैनो दंथ'यो दिनै खामानियाव थाङाखै नामा दिनै खामानियाव थांनाय जायाखै आफा माने एसे बोरैबा मोनदों आङो बोरैबा मोनदों माने मा लोमजानो नागिरदों नामा औ बिदिनोथ' आफा आङो नोंनो फैसा एसे हरगोन र' दरमाहा जाबाथाय दरमाहाखौनो मोनथ'वाखै आङो दे नोंनो थोआबा नाङा दे हरनाङा जों आरो गय फाथै बिदिनो फानलायलायनानै जाबाय थायो नोङो जोंफोरखौ टेनसन लानाङा आबा नों मोजाङै थाबानो जाबाय मुलिफोरखौ मोजाङै जाबानो जाबाय औ आफा नों मोजाङै दङ ना एसे सिं सानाय जादोंलै आबा आंनियाबो बिजि लाबाबो जाफिनो माथो लाबाव बिजिया लाबाय थाबा हामगोन खोमा दे आफा बेनोथ' दिनै थेवब्लाबो एसे मोजां मोनदों र' मैयानिस्राय दे बिदिनो लासैनो मोजां मोनलांगोन दे सप्तासेनि बारलायलांबायलै आबा बा बिजि लायनो सिगांथ' थानोनो हायामोन बरावबो थांनो हायाखैमोन नोंसायासो हाथाय खालामहैदोंमोन मोसौफोरखौ नायदोंमोन दे मोजाङै मुलिफोरखौ जाबानो जाबाय आरो बिजि लाबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आफा नोंजों आइ दंफायो नामा गैया आफा आइ थाबाथाय आंखौ फन हरनाङा दे गैया आबा आं नोंसाय थाबाथाय नोंखौ फन हरखाया बियो माबा मोसौ नायनो थांदों औ आइ थाबाथाय आंखौ फन हरखानाङा नुदोंना बिमाखौनो इसेबो नायनोनो हाला बिनि माथो खोनाबानो जोबोद रागा जोंनाय मोनो आङो बेनिखायनो आइ थाबाथाय आंखौ फन हरखानाङा दे आफा आं बुंना दोनखादों दे आबा दे नोंसाय गैयालै गैया नोंलाय मिन्थिखागौ माथो नोंसाय थाबा आं नोंखौ फन हरा होननानै दे आफा आङो माने एसे बोरैबा मोनदों उन्दुनि र' मुलि जानो हो बिफा मुलि आंनो खोनाबा रायजागोन हेलौ आफा औ आबा मुलि जा दे मुलिफोरखौ मोजाङै जा दे दा दसे थानानै थांगोन र' आं सगाव दा माने मुलि लाबोना दोननाय गैयालै जानो होथार मुलिखौ जानो होथार दे मुलिखौ जाथार दे आबा जागोन दे आफा दे होमबा दोनथ'
नोंबो मुलिफोरखौ मोजाङै जा सिं सानाय जादोंबा। औ दे आबा। बिफा आबा सिलभारा आंखौ माला अनग्रा जाफिनगोन माला सैनाय जागोन हा बिमाखौ जुदि इसेबो नायनोनो हायाबा बिमानि माथोखौनो जुदि खोनानो बायोबा बिदिबा मा जागोन दे मा बुंबावनो आंबो दा आंखौ एथ' गाज्रि सानमारो बियो नंखायफोरखौनो लागायना होदों बेखौनो लालाबायदों बियो आं हाजार बार बुंगोन आं आंनि फिसाजो बांबुलिखौ बुथाराखैमोन आरो रावबो बिमाया गावगायनि फिसाफोरखौ बुथारनो हाखाया औ मोनसे समाव आंहा गोरोन्थि जादोंमोन हौवा नागारनानै गुबुन हौवाजों हाबा जाहैनाया थेवब्लाबोथ' आं अननानै फिसाजोखौ लांफादोंमोन आरोना आं बिदि नङालै हाबा सिलभाराय नों आंखौ जोबोद दुखु होबाय बिफा आं मा खालामबावनो एथ' अनोमोन आंखौ आबा सिलभाराया नाथाय सोरबा मा लागायना होखो दा बिमाखौनो सैला बिदियाव बिमाया दुखु मोना मा जागोन देनाय नोंनो खिन्थानाय बिफा आं आंनि फिसा हौवाखौ अननो लुबैयो अनजानोबो लुबैयो आयै होनजानो बेसेबा लुबैयो नाथाय गैला बिमानि माथोखौनो खोनासंनो हाला आंबो मा बुंबावनो गोरोन्थिखौ मावा नङा नोंबो मावदोंमोन दे थेवब्लाबो उनाव मोजां जाफिनगोन खोमा दे हाजारबाबो नोङो बिनि बिमा मोजां जाला खोमालै बियो आंजों मालाबाबो बिफा बियो खिजानि आंखौ थैबाबो नायनो फैनाय नङा खोमा आं सानबाथाय जोबोद दुखु मोनो बिफा सानसे समाव आंनि आबा सिलभाराया आइ होननानै आंजोंनो थाबाय थायोमोन आंनि फिसा हौवाया दा गैला मा जाबावनो ओंखाम जानानै दासो उदैखौ मोजां मोनबाय मैया लोगो मोननाय मानसिया मा एथ' मोजांमोन मालायबा जायबा हिनजाव बेखौ मोनदोंना जोबोद खाफाल गोनां मा एसे मोजां नोङो आदा नों बायदिसो हौवा मोननांगौ हिनजावफोरा होनबासो संसारफोरा मोजां जायो नोंथ' आंखौ सिनायनोबो मोना सानसेबो नुफेराबो थेवब्लाबो नोङो आंनो 1500 फैसा होलांदों आंखौ प्रेगनेन्ट नुनानै नोङो मदद खालामदों नाथाय जायबा गथ'नि बिफा बिहाथ' जेबोआनो थाल गैया मा जादों मा जायाखै गावगाया अबावबा खारखुमाहैबाय मानो एसेबां मोजां नोङो आदा नों जुदि आंनो मैया फैसा होआमोनबा आं माखौ जाना थागौमोन सानै साथाम मानसिनो फैसा बिदोंमोन आङो बिसोर थाइसेबो होआसै नाथाय नों आंनो बियालासिनो 1500 होदों इसोरा नोंखौ जेब्लायबो खुसियाव लाखिथों आदा दिनै नोंनि थाखाय आंनि उदैया बुंबाय रिसार्ज सोनानैबो मा मोनगोन आं दा अनसुमाया नाम्बारखौनो सोलायना लाबाय आं साननैसो थानानै न'आव थांसै साननैसो माने रुम भाराबोथ' होनो दङ रुम भारा होनो सानब्रैल'सैसो आं बे सानथामावनो खारनांगोन नङाबाथ' आंहा मा जागोन हायखौ मोजां आङो न'आव थाङो गारि भाराबो मोनबाय जुदि फैसाखौ मोनाबा आंहा मा जागौमोन बिगोमाया आंखौ मा खालामगौमोनबा गाबोन समफोर थांसै आं न'आव बेयाव थाबाय थानो हाला अनसुमा नों थारैनो फैमारला रामुसिंजोंनो थांमानोसै आङो थांनानै निमाहा बिगोन आं बिनियाव रामुसिं हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आरो आं मिथिगौ नों आंखौ निमाहा होगोन होननानै दाथ' आं प्रेगनेन्टबावबो आंनि बेफोरबायदि अबस्थाखौ नोङो नुनानै नों निमाहा होगोन आं मिथिगौ आंनि गोसोआ बुङो थेवब्लाबो अनसुमा नोङो आंखौ बोरै बेफोरबायदि नागारना थांनो हागौ दे दाथ' मालाय अनसुमाया गुबुन हिनजाव गोसथोसिगोन हाबा खालामगोन मालाय मोजाङै संसार जानांसिगोन आंखौ प्रेगनेन्ट खालामनानै नों बोरै गुबुन हिनजावजों खुसियै थानो हागोन अनसुमा मालाबाबो सानाखैमोन आंनि जिउआरि बेफोरबायदि जागोन होननानै आंथ' खुसियानो खुसि जागोन सानदोंमोन इसोरनि अननायाव आरो आंनो फैसा 1500खौ होनायखायसो आं न'आव थांनो हासिगोन नङाबाथ' गुबुन मानसिफोरा बिबाबो होआमोन दाखालिबावल' खेबसे होदोंमोन बेफोरबायदि मोजां मानसि मोनाथ' उनावनो सासे सानै लोगो मोनो जेखिजाया आङो बे रुमाव थाबाय थानो हाया आं समफोरनो थांनांगोन रामुसिं आं नोंजों थांनोसै जा जालांबाय दानियाबा जों संसारखौ मोजाङै जालांनोसै नोंजों बोरायबाबो संसारखौ जालांनोसै माथो खालामबावनो जायबा सेंग्राखौ आं मोजां मोननानै फैदोंमोन बे सेंग्रायानो आंखौ प्रेगनेन्ट खालामनानै अबावबा खारखुमाबाय थाबिसखौबोथ' मोनखाला रामुसिंजों संसार जानोथ' एसेबो गोसोआनो गैया थेवब्लाबो गथ'नि थाखाय
इयुननि खोथा साननानै आं थांनोसै